Hijrah boleh kau ino, wah, Parisono, oh, danger ke, cene ya susah. आंनि हाबानि अमा आरोना। So hello guys, good evening guys, birak gobaw जालायबायमोन आरोना माने ब्लग लाबोया. So hello guys, नोंथांमोनखौ आंनि मोनसे ब्लग इउटिउब चेनेलाव खनसे बयखौबो खनसे बरायलायबाय गाइस, मानो होनबा बिराद गोबाव जाबायमोन आरोना ब्लग लाबोया. नै न'आवनो दं दाबो, कन्टेन्टआनो गैया आरोना ब्लग लाबोनो, मा ब्लग लाबोनो जाबाय थायो आरोना गाइस. जाबाय दं नै माथामबो. ओमफ्राय दिनै मानसिखौ बेलेग नुदों जानो हागौ आरोना, मानो होनबा गस्लाया नै गुसुंथारना, नै आखाइया माने बिमा लाबोना होफैनाय आरोना गाइस. आरो सोर सोरनो दासिमबो बिमाया गस्ला लंपेन्ट लाबोना होयो कमेन्ट खालामना खिथाहरलाय गाइस. आंनो लाबोना होफैयो आरोना, नै बे बिमा लाबोनाय गस्लामोन आरोना गाइस. ओमफ्राय गाइस दा जोंहानि न'खौ नायदो आरोना, दासिमबो माने जेबोआनो जायाखै आरोना, एख' जायाखै आरोना दासिमबो. नै नायदो माने नै दासिमबो बेबायदिनोसै, लुनोनो हाला आरोना गाइस. इउटुबनिफ्रायबो फैसाबो मोनाखै नालाय दासिमबो, फैसाबो मोननो थाखाय वाच टाइमानो कमप्लिट जायाखै मनेटाइज खालामनो थाखाय नालाय, बेनिखायनो दासिमबो बेनो आरोना. नै ओमफ्राय गाइस जोंनि लामाखौ नायदो आरोना गाइस, माबायदि हाग्रा बारि गोजा आरोना, नै औवा बारि ओरैबो ओरैबो नायदो, औवा बारि गोजा आरोना गाइस. जोंनि न' हाबग्रा लामाया माने बिराद औवा आरोना, नै ओरैबो औवा, ओमफ्राय नै ओरै लामाया नै बेनो आरोना, लामाया बेजों थाङो आरोना जों गाइस. नै ओरैबो लङा दङ आरोना, इयाव दैज्लाङाव दै जायो बेयावबो. दा फाइनालि ओमफ्राय लामायाव मोनफैबाय आरोना गाइस. नै ओरैजाय लामाया, ओमफ्राय वाटार साप्लाइ नैबेनो आरोना, नै जोंना. ओमफ्राय नै ओरैजाय हाबलांनांगौ, नै ओरैजाय सिं सिं, ओमफ्राय ओरैजाय थांनांगौ आरोना, नोलोबारि थांबा ओरै थांसिगोन, ओमफ्राय ओरैजाय हाजोआव थांसिगोन आरोना, अरुणाचल ओरैजाय, ओरै अरुणाचल, ओमफ्राय ओरैजाय नोलोबारि थांग्रा लामा, गगामुग थांग्रा लामा, बिनोसै आरोना गाइस. ओमफ्राय आं दा ओरै अरुणाचल थांग्राखाय बैग्रि जाहैनोसै आरोना गाइस. ओरैजाय साहाखौबो खलम मारिजोब्बाय आरोना गाइस. ओरैजाय नायदो गाइस हाजोनि भिउखौ, माय गड। दा फाइनालि गाइस हाजो खाथि मोनफैबाय आरोना, ओमफ्राय हाजोनि भिउखौ नायदो आरोना गाइस. नै बेबायदि नुयो आरोना जोंनि बे लामानिफ्राय। बा गाइस आंनि भिडिअखौबो माने लोगोफोरनो सेयार खालामनो नाजा आरोना गाइस, मानो होनोब्ला आंना दा साननैसो भिउआनो गैया आरोना, माने 50नि गोजौआवनो थाङा आरोना, माने भिउआनो माने 30-40 बिदियावनो माने नांथाना थाजोबो आरोना गाइस. मानो होनोबा इउटुबा इमप्रेसनखौनो हराखै ना मायाखैथाय मिन्थिया आरोना गाइस. हायोबा गाइस आंनि भिडिअखौबो एसे शेयार खालामनो नाजादो आरोना गाइस. हिजिरा বুলি কয় ন, ক'ত আপি কি ভিডিও বনাইছো অ কেলা পাৰিছ দেই, আরে কাট দাঙিছিলে নেকি? দাঙা নাই অ এইটোহে মোৰ কৰিটো আছে বা পাৰিছ ন? অ ডেঞ্জাৰ, ক'ৰ পৰা আনিলে? আৰু পাহাৰৰ পৰা मारै आरो हि हाला ना नोङो, जेने थेने आइया सुसा नुबाय गाइस. ओमफ्राय जोंनिफ्राय गथ'फोरा माने माबायदि हाजोआव बन लानानै फैयो आरोना गाइस, हायानो माने हाजो गोजौ सानिफ्राय ओरै गोजौनिफ्रायनो लायदों होनदों आरोना, एसे बारा गोजौद्रायबो नङा, एसे गोजौनिफ्रायनो लायदों होनदों. ओमफ्राय दाथ' अखा हादोंमोन नालाय मैया दाखालि, ओमफ्राय माने बिराद गिलिर गिलिर जाना दं आरोना, माने गथ'फोरा गाबां गाबां जाना फैजोबदों आरोना गाइस, बेनोसै आरोना गाइस. ओमफ्राय आङो ओरैजाय बैग्रि जाहैनि आरोना, बैग्रि जानो बिराद लुगैदों आरोना. अखा हानानै सान्दुंआ मोजां नुवाखै आरोना दासिमबो, होमबाबो माने बैग्रि जानो गोसो जानानै ओरैजाय फैबाय आरोना बेरायनो. ओमफ्राय बेयावनो लोगो मोनदों आरोना गथ'फोरखौ, माने मा होनो बिसोरो माने हाजोआव बन लायनो थांनाया माने जेने थेनेसो लाना फैजोबदों आरोना गाइस. दा ओमफ्राय फाइनालि गाइस ओमफ्राय बैग्रि हाननानै फैबाय आरोना, माने बैग्रि फिथाइयाबो बारा गैलामोन, ओमफ्राय हाननायखौबो आं बारा ब्लग लाबाय थादिया आरोना गाइस. नै गाइस बैग्रिया नै बेनो आरोना, ओमफ्राय माने बैग्रिया बारा गैला, हानजोब्बाय, मानसिफ्रा जाबाय थायो नालाय। नै नायदो बारा हानाखिसै आरोना आं, नै 10थासोल' हाननानै लाबोबाय, ओमफ्राय बेखौनो जालांबाय थानोसै आरोना आङो, मोसौ नागिरनाय फाजिनो जालांबाय थानोसै आरोना गाइस. नायलांबाय थादो बिदिब्ला। बिनिफ्राय गाइस मोनसे खोथा आरोना गाइस, ओमफ्राय माने नैबे वाटार साप्लाइ माबा सरि वाटार साप्लाइ नङा आरोना, नैबे टावार सानिफ्राय माने बारजुमा माबायदि जागोन गाइस, कमेन्ट खालामना खिथालाय गाइस. बे सानिफ्राय गाखोना बारजुमनो सानदां, अच्छा नैबे नों दा नायबाय थानायखौ मोनाबा आरोना गाइस, ठीक है बे सायाव गाखोनानै बारजुमना थैगोन आं गाइस, नायखानाय ठीक है नै बेसे गोजौ नायखा, ठीक है समझ गया नों नायबाय थानायखौ होनदों आरोना, समझ गया जुदि नों आंजों फैयाबा नै बेयाव ठीक है गाखोनानै
बारजुमना थैगोन आरोना आं गाइस दङ आरोना ओमफ्राय फालोसे बेयाव नायनोसै आरोना जोंना दंना गैया ओमफ्राय बैग्रि बेगर लाना दं आरोना खुगायाव बारा नायबाय थाना आरोना गाइस माने मा होनो थुम थुम जाना दंजोबो आरोना खुगाया बैग्रि बेगरखौ सोथुमजोबना जोबना लादों नालाय ओंखायनो खुगा बारा मोखाङाव बारा नायबाय थानांला आरोना गाइस फाइनालि गाइस ओमफ्राय मोसौखौ दा होना लाबोबाय आरोना ओमफ्राय माने होना लाबोनायखौथ' बारा ब्लग लाबोनाय जादिया ओमफ्राय दा नै लांबाय दं आरोना नै न'आनो मोनबाय आरोना नै माब्रैल' मासे मानै माथाम माब्रै बेनोसै आरोना गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियाव फोजोब्बाय आरोना गाइस नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन आरोना बाय बाय